गायगासिनो दं आंबो गायबाय बिथिंजाय गायगासिनो दङ आरो बिथिं हालेवगासिनो खोथिया फुगासिनो नायदो बे दब्लायसेया जोबफैबाय गायै गायै जोबफैबाय जोंहा हेलौ लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो बराय हरबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ ना लोगोफोर आं दा फैलायबाय दुब्लियाव जोंहा दिनै माइ गायनाया जोबसिगोन हाल जांख्रा दिनै लोगोफोर दिनै जोबसिगोन नै बिदि हालेवगासिनो दङ नै दैबो सारगासिनो दङ दैया एसे रानलांदो दुब्लियाव बेनि थाखाय नै मेचिनजों दै होगासिनो दङ बिथिंजाय दै होनानै बिथिं हालेवगासिनो दङ लोगोफोर नायदो नाय बिथिंजाय हालेवगासिनो दङ आंबो दा गायसिगोन लोगोफोर गायनो फैबाय दिनै जोबसिगोनखाय एसे खुसिबो मोनदों दिनै गायनाया जोबसिगोन Dai biti ja khotia fugasino koi muta fukhangka dah lagi 20 muta ba fungniफ्राय नांगासिनो दं न जोबगोन ना बे दिनै जोबगोन ना दे फोजोब आंबो नांगोन ना दा हेलाय फु माबा मे मोनदों ना मोनाखै मोनफाखै न फायगासिनो दङ र फायगासिनो दं आं लाबोखाबाय ना मोनसिगोन दे बिदिनो नै लोगोफोर बिथिंजाय खोथियाबो फुगासिनो दङ खोथिया फुनायाबो जोबसिगोनानो नाय साब्रै साबा खोथिया फुगासिनो दं नै लोगोफोर बिथिं हालेवगासिनो दङ बिथिं खोथिया फुगासिनो दङ Mari. Kira-kira. Kaman kira. Kira kamu tuh hoy na kan? Dua pun naik gitu ya. Itu ya mai kum sama. Ya hai pun. Masih noro. Biasanya muka hoyo. Ada. Kamu pasti kena. Kale mari. Ada kadang ada mangai buka. Di jawa kino ada deh. Hobi kok. Moza, bah, gayna hati kita udah. Yang kamu bayi nuro. Dah. Gornya maka habwa. Kelap jadi deh. Maya kayak mana mana? Mana dia? Sekarang apa itu? Tidak lah nak. Nanti kayak itu sih lah. Kayak itu. Kerana?
जोब्बायानो लोगोफोर दब्लायनै जोब्बाय नायदो जोब्बाय दब्लायसे आरो गुबुन मोनसे दब्लायाव थांनोसै जों दा नायदो मोजाङै बाबो दैया खारग'लांगोन मोजाङै थेना हो साहा लोंना ला जोर लगाव दे हानिसै माथो दे गांलायलायबाय न' गरमावहा दै सा गांदो नै हाफ टाइम साहा लोंनो जिरायदो दुब्लियाव साहा लोंनायनि इन्टारेस्टआनो बेलेग जों दा साहा लोंनोसै नाय साहा भगायासै oi साहा होदों आरोबाव दंखौबाव लोंनो